सिबिनां रायजो राजा नोंथांमोन आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनैनि ब्लगआ नायलांदो लोगोफोर गुवाहाटीयावहाय माबायदि आंथ' दा गेस्ट हाउसआव दङ ओमफ्राय दा शुट खालामगोन आरोखि दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांदो स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै थौ So let's go guys. आज का मजेदार वीडियो होने वाला है। वाह बढ़िया ना दिनै फिसा गार्डेन बियो गेस्ट हाउसनि लोगोफोर नायलांनोसै दिनै माबायदि जायगाखौथ' मोजां नुदोंना मेरी बाहों में हमारे चलो स्टार्ट खालामबाय होलांसै बेरायनोसै दिनै गुवाहाटीयाव still oh my god going to right now I'm to the oh Vienna guys don't know here go mau nong mana naik hagen so guys let's go I'm going to right now तो गार्डन से बेरायनोसै मोजांना गार्डना अखाबो फिसा फिसासो हादों माथो बेरायहैनांगौना बेरायहैनाङा जाखो ब्लग बानायनांगौना बानायनाङा जाखो दिनै गाइस बिराद मोजां ना बेयो हाजो बायदि फिसा आरोखि बेयो बिराद मोजां ओमफ्राय थ' गाइस नै बिफांखौ गायनो सानदों आंबो न'आव बिराद मोजां ना बेयो अखाबो हादों माथो थांनोसो बाबाय आङो दिनैनि ब्लगआ मोजां ना साइजफोरखौ नायनानै आराम नुदों गय बिफां बायदि कमेन्टआव खोन्थाहर आंनो ओंखारबाय बेरायनो स्टार्ट खालामसै बेरायहैनोसै दिनै अंकल हम तोरा घूमने जाएगा तोरा घूमने जाएगा तोरा घूमने जाएगा घूमने घूमने पेट्रोल में हो गया हाँ रूम नंबर कितना है 104 कब तक आओगे कब तक मतलब हम आधा घंटा ऐसे आधा घंटा 1 घंटा ऐसे थोड़ा घूम के आएगा तो गैस पार्क बाय आं दा थांसै एसे बेरायहैनोसै आरोखि सारमोनहानो फट' लागासिनो गैस दिनैनि ब्लगआ बेनो आरोखि दुर्गा फुजानि खुनु नाम गैया देग्लाय बिराद गारि भिर आरो माबा खोनागोन ना खोनाया दिनै ओंखामबो उखैबाय आङो बिराद एसे नास्ता खालामग्रोनांसिगोन
Mas birat dulu bilai. I have over this partner kan hari. Bro, apa mata? अभी मेरे को रास्ता पार करना पड़ेगा गाइस तो aku पार नांगौ आं दा आरोखि स' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर सापर्ट खालाम प्लिज गोजोन्थों बाय बाय गाइस